ओइ आसोल आसोल ओइ आसोल आंनाव माबा मोनसे खोथा सोंनि दे आखाइला दे उथफलाय फंबाल उथफ दे मा दे नों ओरैल' थुफ दे औ बिदिल' खालाम दे ओमफ्राय नोंसिनि बे हाय जाजायोना जाजाया जानाय बे बुस्थुखौ जाजायोना जाजाया नोंसिने नोंसिनि जाजानाय दामब्रिफोरनिखौ मानो जायो हा माथो गोदो गोरलैयावहाय फिसाफोरनो दौथाबायोमोन नों आं गैयाला कामेरा माथो नायनो दैनायनिसै दैनायनि थेफाफा गोखासो नांनाया हिनजावफोरनिखौसो बारलाय थारमाने बिसोरनिया जोला दालाय गाइस मोनजाजे आरोना खामानि गैया मेना बुंथ'लाय आङो अबेसे नै बिसोरनो थेपा